दुखु मोनबाय आं दुखु मोननायाबो आंनाव इसेबो जेबो मोना ओमफ्राय आंनो जेबो होआ आरोना मा आंनो जेबो होआ आरोना होआ नोंनि खानायखौ हास'ग्रा न'आव फैबा हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर दाथ' दुर्गा फुजानि सिजन दा बिनिनो आङो आइ बाबानिफ्राय ड्रेस मोनाखै फुजानि बे नामैहाय आं दिनै आइ बाबानावहाय ड्रेस बिनायनो नागिरदों आसलते मोनखायाखौ आङो आसा खालामनानै दं आरो मोनखाया होननानै दा बिनायनो नागिरदों आरो फन हरनानै बिनायनो नागिरगोन होयोना होआ नोंथांमोनाबो खोनासंबानो जाबाय दे बाबा बे लोगोनि फनजों हरनोसै आङो हरबाय ने फनबो हमा Mano huma Eliminas mo Ba ini man hit nang jagasin데 Video ano prop sa tangan naman ang karamdaman Phone to uthao Ma Ang abo mo mitas mo naman Hello? Ma karamdam? Ha? Kasım bir yıldır imban pun orang homa Bana kırık bile Ba belai Tunggu Papa no pun dum nang Sampai mobil aku kan nada mati Apa pilih ini apa? Nama ओमफ्राय गाबोन थाङो दा कर्टनि खामानिया मा सार्टिफिकेट होनदों डमिसाइल सार्टिफिकेट डमिसाइल सार्टिफिकेट आदासिम गुरखौ लांफाबानो जाबाय आदासिम थांगोन हिनजाव गाबोन थांगोन इयो नोंल' नांगौना थुलुंगाबो नोङो थुलुंगानो नाङा आंनो नांगौ ओमफ्रायो होजों सहैखांबा आंनो कल खालामबानो जाबाय आं बायदिसिना होनहरगोन जेनेबा फोरोंहरगोन आरो ना मानि थाखाय नांगौ ओमफ्राय नै दाथ' फुजानि सिजन ओमफ्राय आंनो जेबो होआ आरो ना आंनो जेबो होआ आरो ना मानो Mana dia? Normal. Oh no. Rom, ang kanay ko mandan. Not fulong guys ko normal ko kanay mo na ko. Video ko sa normal na ma. Mana kanay aso nandang ni ko? Mabalay? Mana hasunun dia? Hasunun ada kimchilan ni. Mari mana dong? Aku pakai cara dia. Hafuza na lai buza bayar da lai. Oh no mita tu ada. Bayang ni je buat na fuza ni. Iya, puja dia. Malay pernah mendeng. Malay berbanding kaya tak ada kena kait marga tar pun. Duku menani pun odeng lang koi pemujum naik kai. Duku menani macam mana dengar dia ni apa?
दुखु मोनबाय आं दुखु मोनबाय आं दुखु मोननायाबो आंनाव इसेबो जेबो मोना दुखु मोननायाबो आंनाव इसेबो जेबो मोना आदाबो हरगोन हराखै आदा रनजिराबो हरगोन हराखै हरनाय दिनै स्कुल खालि मिथिबाय माया स्कुल खालि मा स्कुल खालि राजानि माबा फर्म दङ दे होमबालाय दे होमबा खाथियाव हरबाय आरो हरना हरा बाबे माबा होनदों नामा गारि सालायगासिनो नुवाखैनोबा बियो आं सोलायदों ए नङा नों होननायखौ होनदां हा बिहरबाय आरो होननायखौ होनदां बे बबायालाय मा होनांगौ दायो होनदों आरो बे नोंखौ भिडिअस बानायदां मोसौ खाला दानबाय दा गाबोन नायनानै बिराद होनलायसिगोनलायो मिनिलायसिगोनलाय आं रावबो मिथिया सानदोंमोन न'नि मानसिखौ भिडिअ नुनानै आंनि खानाय मोननायखौ मिथिदों आरोना आं बाबाय हा अ बबिथा फनहरदोंमोन नोंसो आब' नै आंखौ खोन्थाहरदो बिदिबा लोगोफोर आं मोनमारासै आइ बाबानिफ्राय दुखु मोनबाय आङो हेलौ अमा आदा सोमखोरनि नाम्बारखौ आंनो मेसेजाव माना हरलाय आंनाव नाम्बार गैया दाबो सिखारा गोदाव सोरावनो सिखादो